आं फोथायनो गोब्राब मोनदों आं सिमांसो नुदों खोमा आं फोथायनो हायाखै हैद आं सिमांसो नुदों खोमा नोंखौ दांना नायनां खेबसे सिमांना मोगथां दांना नायनांगौना आं नोंखौ नोंसोबो हादां दां आरो सिमां नङा मोगथाङानो दांलाय नों खेबना नायलाय आंखौ नों हाबिलामार माथो सिमां नङा आदै एसेबां गोसा खेबबाय सरि दे हाबिला गोसा खेबफ्लांबाय आं माने फोथायनो हायाखै सिमां बायदि मोनबाय थादों गोसा खेबफ्लांबाय सरि जेबो नङा दे बेनिफ्राय नों माबोरै अबाव थांनाय माबोरै सफैखौ आं माखौ सोंनो माखौ मानो जाजोब्बाय आं खुसियावनो थानो हालालै हाबिला नों फैमारदों औ नों माथो आंखौ फाग्ला बायदि नागिरथिंबाय दंमोननो लामा फट' लायै जों गामिनिबो सासे सिख्लाया बुंदों बेनिफ्राय नोंनि बाथ्राखौ बुंदों आरो नोंखौ फट' लानानै नागिरदों सासे सेंग्राया होननानै औ हाबिला फाग्ला बायदि जाना दंमोन आं मिथिबाय नोंखौ बेसेबां नागिरदों आं अबाव थांखो अबाव माखौ नोंसिनि आनैनियावबो सोंहैदों नोंसिनि आनैया मा जा उल्था बाल्था बुंनानै बेसेबा नांलायजों आंजों नारखा बुनो ओंखारलायलांदोंमोन नारखा बुनो ओंखारनाय आनैखौ औ गावआ रावनिबो बाथ्रा सानालासिनो ओंखारलांदों मा बुंनो गुथाल आंबो माइबा जादोंमोन दे आरो उनाव खिथागोन मोनथिगौ दे आं हाबिला नोंसिनि आनैया नोंखौ रायदोंमोन ने बिनालाय आरो बेनोसै माथो बुंबावनो एसेबां समनि उनाव नोंखौ नुबाय आं बेसे गोजोननाय मोनबाय आं गिबि नोंखौ नुजेननायाव आं सिखिरि लैथो बिसोरखौ सानदोंमोन आं नोंखौ होनना सानाखै माबायदि सानदों आं नोंखौ होननानै नोंखौथ' फैगोन आं सानाखैमोन आरो नों फैनानै बेबायदि थोरसि सुबाय थागोन माने फोथायनायानो गोब्राब दाबोसो माबा सिमाङावसो दंबायदि मोनबाय थादों आं बेनिफ्राय नोंजों गोबां बाथ्रा रायज्लायनो दं आंहा रायज्लायबाबो जोबैनाय नङा बेनिफ्राय नों अबाव थाहैदोंमोन गुवाहाटियाव थाहैदोंमोन नामा नों खेबसेथ' फन खालायनो हागौमोन ना माबोरै खालायनो दे नाम्बारानो गैया दे मानिबाय आंनि नाम्बार गैया थेवबो नोङो नोंसिनि मामाखौथ' खेबसे फन खालायनो हागौमोन ना खालायासै आं उनाव फैगोन होननानै बेनिफ्राय माजों फैनाय नोङो अबाव दंमारो नोङो गुवाहाटियाव आं गुवाहाटियाव गैयाथ' आं सुबुनसिरि गामियावसो दङ सुबुनसिरि गामियाव सोरानाव आलासि दं नामा फंबाय सासेजों थायो फैदों बेबो जोंफोर आरो मा सानदों मिथिबाय नोङो नोंसिनि मामामोननि सिगाङाव आगोल बुंदोंमोननो गुवाहाटियाव चिप्स दखानिनो चिप्स कम्पानियाव थांगोन होननानै बेयावसो दं होनना सानबाय दंमोन जोंफोरो गैया थाङासै मा खोथा जालांदों मा बाथ्रा जालांदों उनाव खिथागोन आं नोंनो औ नायलायलायबाय थाबाय सानैबो नायलायलायबायल' था बाथ्राफोरखौबो बुंना लादो गावबा गाव मा बुंनो गोनां दङ बुंना लादो हाय आबै मा बुंबाय थायो आबै र' थोरसि सुनाया जायाखै आंना आरो आबौ ओरै फै सनजय देलाय बिहामजो नोंसोरनो थांनानै फैदो सुदोंमोननाव आं थांला खोमा मोजांबो मोनाखै देहाफोरखौ नोंसोरनो थांनानै फैदो गावलाय माथो थांगोन होननानै बुंदोंमोन सानदोंमोन आं हानाय नंला थांनो उनाव थांसिगोन आं देहाफोरखौनो मोजां मोनाखै नोंसोर सानैजों थांनानै फैदों आबौ गुथाला एपइन्टमेन्टबो फैबायबा थांसिगोन खोमा माला थाङोबा नोंसोरो थांदो खबर लानो जागोन दे होमबालाय जों थांना फैनोसै फटनो औ थांना फै नोंसोर गाबोनफोरनो थांना फै गाबोन थांला खोमा र' आइ आंहा एसे खामानि दङ समफोरै थांसिगोन दे होमबालाय नोंसा माबा सम मिलायनाय बायदि थांबानो जाबाय जायखिजाया थाब थां आरो बिबा माला ओंखारलाङो डिफेन्सनि खामानि आयै बाजैयालाय माथो एंगारहरा होननानै बुंदोंमोन आंनि सिगाङाव बुंदोंमोन बुंबालाय अबावथो जानो दानि जुगावलाय अबावथो साख्रि मोनो नुवाखै सनजया इसेबां नाजानाबो साख्रिखौनो मोनासै मा मानसि हमदोंमोन साख्रि मोनथों माथों होननानै साख्रिखौनो मोना बे डिफेन्सआव मोनदों लायाबालाय बिमा बिफायाबो साख्रि मावखाया इयुनाव जयै जानो हागोन बेफोर साख्रिखौ मावबोला पेन्सन लायै दा एसे खस्थ' जागोन आरो उननि जिउआ मोजां जागोन ना गावसोराबो साख्रि गैया मा गैयानो आरो बेलाय मालायनि गेरेजावलाय बेसे खामानि मावबाय थानो बेथ' नंगौ र' थेवबोलाय डिफेन्सआव थांनो होनो बायो आरो आंबो थांजानो बादोंमोनहाय गुथालखौ दे जायखिजाया मोजाङै थायोबानो जासिगोन इसोरा मोजाङै लाखिबानो जाबाय फटनो खोन्थाना लादो दोनैनो दानो खोन्थाना लादो नों मोजां मोनो होननानै नङाबा अबावबा थांलायगोनसो बियो आबै दासो फैदों बियो दानो बुङो आरो जाम्बा गथ' दायो खामानियाव थांगौबासो गम मोनगोन नोङो आं मिथिगौ दे
हाबिलायाबो नोंखौ मोजां मोनो आं मिथिगौ बेनिखायनो फैदों बियो नोंनि थाखायनो फैदों दानो बुं थेबो दानो बुङा फैदोंल'सो अबावबा गाज्रि मोनगोन बुंगोन र' सम दङ दाहाय बुंगोन दाहाय आंनि बाबु लाखिखादो थांनो होनांला सानैखौबो लाखिखादो बिब' बिफं रायज्लायनांगोन र' बेबायदि जाया रायज्लायगोन होननायावनो सम बारग'लांगोन माबारै रायज्लाय बुंगोन र' बे न'आव माबायदि बुंनो रायज्लायनोबो माबा एसे खुला जायगा नांगौ ना बेयाव मा होनना बुंनांगौ लाजिनाय मोनो न'आव दाहाय बेरायनो लाना थांगोन र' औ लाना थां बै सेंग्रा सिख्लाफोर जि थाङो बे मा होनोहाय बेयाव थां अबाव रेस्टुरेन्टआव औ टाउनाव लाना थां आरो दोननिनो बुंखा मिथिबायना मिथियाखै आरो नों बुङाबा आंनो बुंगोन थोरसि सुसुदों मालाय मावथिथार मानसियाबो बुंगोन आंनो बुंलै नोंलाय मानो बुंनो माबार बुं नोंसिनि हाबानि थाखाय सना दानो थांसैसो आंहा नै र' आबै मा इसिबां जल्ला जल्लि नोंहालाय इसिबां आथुर बिथुर जाया बेबायदि जायामोनबा नोंखौसो नेबाय थागोन आं बुंना ला बाथ्राफोरा मा बुंदों आबै मा बुंबाय थायो नों सिउग्लिनायाव हौवायाबा अबाव थांखौ बे हाबिलिया फैनानै माबा बे बखियाथ' बे मानसिफोरनि सिगाङाव ओइ बिफा अबाव दङ अबाव थैहैखो अबे बिमा खबर जानाय जायगायाव थैहैखौ फैया मानो खोनादोंना मोनसे बाथ्रा फै आंखौसो टेनसन होनो फैबायहाय माबोरैबा जुदि खोन्थायो सोरबा जुदि मिथियो आंखौसो अबावबा मिटिं खालामनानै लिंगोन मानसि होखारहरग्रा होननानै ओरैनोबाबो बे गामि गंसेनि नियम खान्थिफोरानो बांसिन माबा मोनसे जाबानो मिटिंल' जायो अबेबा आंखौबो मिटिङावसो लिंलाबायो ओइ बिफा खोनादोंना खोनायाखैहाय अशान्ति फैनायनिफ्रायनो अशान्ति बे पापि हौवाया सेवग्लिनाय हौवायानो लाबोदोंमोन बे हाबिलाखौ दिनै एसेबां अशान्तियाव थानो नांगौ जानाय नङामोन आंहा सान्तियाव थानो मोनगौमोन होखारहरदोंमोन माथो बुयै मा नोम्फाखौबा फैफिनखो लासि गैया लासि रोङि साला मावरियाया बिवा अबाव थैनो थाहैनाय गाखरबो खोनाया अबाव थैनो थाहैनाय बिमा खर जाग्रा माथो जालायखौ नोंहालाय मायबा नांगौ जाबासो मायबा बुंनो गोनां जाबासो रायनो गोनांबासो गाहरखायो आंखौ मा जादों गाख्रबदोंमोन रांखिनि खुगाखौ लानानै दुनियाव मा जादों मायबा खबर दङ नोंहा मायबा खबर दङ आंहालाय खबर लानो गोनांनि मानि गोनांथि न'आव दंखायो माथो सासे नोंलाय माथो जाखो नोंसो माथो ओरैनिफ्राय ओरै गामियावनो थाबायथिंबाय थायो दाउखाफोर बायदि बोरमाफोर बायदि नोंहा खबर लाबानो जागोन नोम्फा होन गाख्रबसै हाबिलाया फैफिनबाय एम्फौ नांनाय हौवा साला मायबा खबर दङ मा फागिना फैफिनबाय अबाव हाबिलायालाय अबाव मा मोनथिगौ आंलाय अबाव नुदों आरो जायखिया फैदों बै थिनियाल लामायाव लोगो मोनदों मेन लामायावनो नोंहालाय मानोथो लाबफादि लोगोआव आं मा मोसौ लाबथिंग्रा माबा आंखौ लावखार सानदों नामा नोङो हो बेबायदि सानदों आंखौ लाबथिंबाय थागोन दे आंनि मानसिफोरखौ दे हामदों दे फैफिनबाय सोरानाव फैखौ बिलाय रादाय लानानै फैदों खोमा दे बियो गुथालबाबो मोननानै फैखादों बियो फैगोनानो साथिर दिमाग सैथान दिमाग सालु नालाय सिखाव दाबिनि नालाय गुथाखौ साख्रि मोनदों होनना खोनादों खोमा बेनिखायनो बुं आथिं थिखांनानै नो सिगां ओंखारबोदों खम सालु नङा बियो खम सालाखि नङा बियो सिखाव जादा ओइ जाम्बि हिनजाव बेलाय माबोरै मिथिनांगौ मालाय फैदों आरो जोंनावबो लिंबोनो हादि खेबसे दरखारनांदों सोरखौबा लिंनो बिमायनि फारसे अननाय दंबालाय गावनो सोंफैगोन आरो खबर लाफैगोन बिमायखौ फैयाबाबो दरखार गैया बेबायदि मानसिया फैखानाङाबा आंनि न'आव नों मायबा नङा मायबा मोनसे खालायखादोंमोन नोङो हाबिलाखौ बेनिखायनो जोंनाव फैग्राखै बियो जोंनाव फैयालासिनो बे गुथाल लोंनावसो थांदों नोंनो आसोला मायबा खालायदों नोङो आंखौ दाय होबाय थानाङालै बालखौबा सोंथां नोंनो फोथायनाय गैयाबा मायबा मोनसे खालायदोंबालाय आंलाय थांबाबो हाबिलावनो सोंथां खिनाबो थां नोंसो फागि नागा सेवग्लिनाय पापि साला हिनजावखौल' दायनिगिरि बायदि मोनो हिनजावल' गाज्रि थां सोंना फैथां खबर लायथां आरो एसेबां सनानि फागिनाखौलाय हालालां बे हिनजाव सासेजों जायखियानो जाया हाबिलाया फैदों मोजाङै मोजां दं मानसिया गोसोखौ सान्थि मोनबाय दे नङाब्ला बेखौनो सानफ्लांबाय थायोमोन आं टेनसननो गथ'आबा अबाव थाहैदों मादों खबर गैया मा गैया दे खेबसे फैबाय मोजाङानो जाबाय बे हाबिलायाबा जोंहानाव फैगोन ना फैया बिमानिया मायबा मोनसे बुंना हरखादोंमोन बेखौ बेनिखायनो फैयाखै बियो दे गावआ फैयाबाबो दुखु मोनना दंखोमा मायबाफोर आंनो खबर लाहैगोन र' दाहाय बे न'खौनो सावनांगोन बे न'खौ सावनो थाखाय आं नोंखौ लिंहरदों मा बे न'खौ सावनांगोन बे न'खौ इसिबां फिसा न'खौ सावनो नों आंखौ लिंहरदों बेथ' सेकेन्डनि खामानि आंलाय माथो बिल्डिंसो नामा फिसायानो जा बिल्डिंआनो जा जायखिजाया बे न'खौ सावनानै हांगार खालामनाय नांगौ
बे न'खौ दानो सावना हांगार बानायजोबनो हागौ आं सेकेन्डनि खामानि आंनि थाखाय बे न'खौ सावनो थुंग्रासे केरासिन थावबो नाङा जायखिजाया आबौ हाला रावबो मिथिनो मोननाय नङा खिन्थु मोनथिब्ला आंखौ होखारहरगोन गामिनिफ्राय आंनि मुङा हाला मावो आं फाला फाला बेफोरनिख्रुइ गिदिर गिदिर क्रिमिनेल मावग्रा मानसि आं बेफोर जाबाय आंनि आगसि आखाइनि खामानि आखाइ मुथिनि खामानि आबौ हाला केरासिन थावखौ अबाव मोनगोन जोंनाथ' केरासिन थाव गैयालै बेफोरनि जुगाल नोंनि आबौ हालानियाव अलरेडि थाखायो बेखायनो आं बुङो आंनि मुङा हाला मावो आङो फाला फाला जायखिजाया नों फैबाय बेनो मोजां जाबाय आरो नोंदि फैदों नङाब्ला मानसिफोरा बेसे टेनसन जानानै दंमोन दा नों फैनायखाय बयबो टेनसन फ्रि मोनसिगोन औ मादै बै समाव बेबायदिनो दुखु मोननानै आं थांनाय बायदि जादों दा बेनिखायनो फैफिनबाय आं आंनिबो गोरोन्थि बायदि जादोंमोन नालाय जेबो बुंना हवालासिनो थांनाय बेनिखायनो फैफिनबाय आं बेनिखायनो खबर लानो होननानै फैबाय राजाजों आंजों दे हामदों दे बेबायदिनो मालाबा मालाबा जायो आरो ओमफ्राय आलासिफोरनोबा साहा होदोंना होआखै आयै साहा होदों बिसोरनो औ लोंबाय बिहामजो साहा माने मादै साहाखौथ' लोंबाय जोंबो ओंखामबो जाखांलाय लांबाय ए बेसेबांथो गोबाव जाखो सफैनाया गोबाव जाबाय नामा नोंसिना औ मादै 2 घन्टासो जाबायानो दे नोंहालाय अबावथो थांदोंमोन आङो नै महिलाफोरनि मिटिं दंमोनहाय गथनि बेयावनो थांदोंमोन आङो गोबाव जाबाय मिटिङानो बेनिफ्राय बे राजाखौसो सिनायासै आङो राजाया मादै बे राजायानो दा आंनि थाखाय गासिबो आं बिसिनायावनो थायो बिसिनायावनो जायो गावबायदिनो समान रावबो गैयानो इसोरानो मालाय मिलायना होदों खोमा बिमा बिफा गैयानो बिहाबो ए दे जेब्लासिम दङ बेबायदिनो सानैबो अनलायनानै थादो आरो इसोरनिबो मायाफोरखौ बुजिनो मोनाना बेबायदिनो मालाय हरखायो खोमा मा बुंनो औ मादै बेबायदिनोथ' साननांसिगोन बेखौथ' बुजिबाय बेनिफ्रायलाय नोंलाय बे राजाखौ माबायदिथ' लोगो मोननाय अबाव लोगो मोननाय मा बुंनो मादै बै सानखालि आं गाबै गाबै थांबायना मादैयाबो माबा माबि बुंबाय बेनिफ्राय दुखुआवनो आं बेबायदिनो ओंखारलांनायाव सानै हारसा मानसिया आंखौ बेबायदिनो होसोदोंमोन आरो बेनिफ्राय आं दाबसे जायगायाव थांनानै उन्दुना थाहैदोंमोन ए बेबायदि जानाय बेनिफ्राय आरो बै जायगायावनो आं उन्दुना थाबाय ओमफ्राय सोरांनायाव बे राजाया आंखौ लोगो मोनबाय राजाया थारमाने बै जायगायावनो सिबनाय खामानि मावोमोन आरो एथ' बेबायदि जाहैनाय नोङो हे भगबान बेबायदिसो जाहैनाय नोङो दे थेवबो इसोरा मोजाङै लाखिबाय औ इसोरनि अननायाव जेबो जायासै आरो आं राजा मोननाव थांबाय राजायाबो लानानै थांबाय बेनिफ्राय दा अन्थाबाथ'नो बे राजाया दाबो सिबनाय खामानिखौनो मावो औ एफा उन्दै गथ'नो आयु जोंहानावनो थालां नोंसोरो थांनांला खामानिखौ माबा दा आंनो लाबाय आरो बेखौ स्कुलाव होबाय दाखालिसो हामदों दे हामदों